डेंजर होनदोंलै आसोल। Hey guys. आयो रे माँ फटाक से सब्सक्राइब कर देना और मेरे भी चैनल है केबी फोटो हाँ। यूट्यूब चैनल अभी मेरा भी 4K सब्सक्राइब हो गया। इसका भी BX फोटो का जो भी है इसका भी 4K हो गया। माने इनाबो चेनेल दं गाइसमोन माने ना मा होनो आसोलफोर जेबो बुङा नामा नोंसोरलाय दे बुरे दे बुरे वीडियो भी कर रहा है इधर तो BX फोटो जो कि मैं अभी लड़के बन चुका है ना मतलब ऊपर का ज्यादा बड़ा बड़ा नहीं है ऊपर का है ही नहीं देख मेरा ऊपर का है ही नहीं देख इधर किधर लेके जा रहा है मेरे को पेशाब कर देगा है भाई अच्छा Halo लोगोफोर लोगोफोर दिनै माने खब्ला सिब्ला नुजालायबाय आरोना नोंथांमोनजों माने नुजा सानदोंमोन थेवब्लाबो दिनै नुजाबाय आरोना माने जोबोद खुसियानो माने लाखवायाखै आरोना दिनै आङो गुड मर्निं लोगोफोर माने दासो सिखारखाबाय आं माने दासो सिखारदों आरोना दासो माने दहायनो सिखारदों सिखारनाया ओमफ्राय माने फुङावनो माने दिनै माने भिडिअ शुट बनायनोबो थांगोन आरो सासे लोगोखौ माने लोगोबो हमनो थांगोन आरोना गाइस रायलायबाय थाबानो जाबाय आरो माबायदि जायो माबायदि मायो माने ओरैनो ससेल' फा नायना थाबानो जेबो बुजिनाय नङा भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्ला बुजिगोन लेट्स गो ओमफ्राय माने नै आं माने थांनो थाखाय जोंहा फंबाया माने जोबोद अनसुला आरोना माने साइकेलखौ एसे माने हामा जानायफोरखौ एसे फाहामना होबाय आरो आंखौ बेलेगाव माने थांगोन होननानै मिथिखादों आरोना इयो फाहामना होबाय ओमफ्राय माने आं थांनोसै आरोना नैबेनो साइकेला माने एसेबां माने दामिबो नङा आरोना सरकारि साइकेल आरोना सरकाराव मोननाय माने साइकेला नायना लानो हागोन नोंथांमोना ओरैबायदि हिट आरोना ओमफ्राय बे माने जोंहा फंबाय नायना लानो हागोन ओमफ्राय माने साखाफोरखौ नै माबायदि फिदिंदो नायना लानो हागोन नोंथांमोना जियानो जा लोगोफोर अब्ला आङो माने थांनोसै नामा अब्ला लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना माबायदि जायो माबायदि मायो माने एसेबांबो माने आं बुंनो माने रोंखाया नालाय बेनिखायनो माने जायगाफोरखौनो एसे देखायलांबाय थागोन आरोना गासिनो ओमफ्राय माने किबोर्डखौ आं दिनै लोगो हमथारगोन आरोना माने ओरैबायदि माने लोगो हमनो सानदोंमोन आरोना माने सिगांनो माने एसे लोगो हमनो होनना सानो ओमफ्राय माने टाइमानो मोनाखैमोन आरोना माने मानसियाबो माने न'आव थायाखैमोन आरोना बियो माने मा होनो खामानियाव थांदोंमोन आरोना इयो जों माने खामानि गोजानाव माने खामानि मावनो थांदोंमोन बिनि थाखाय ओमफ्राय इउटुबखौ गारनानै ओमफ्राय माने खामानि मावनो थांबाय थांनानै ओमफ्राय माने भिडिअखौ बानायथाराखै आरोना मानसिया एबारनिफ्राय माने बानायबाय थासिगोन आरोना मानसिया इयो ओमफ्राय माने एबार टाइम मोनबानो बानायसिगोन इयो माने एबारनिफ्राय माने रेडि आरो नायनिया माने आराम्भ बानायलांबाय थाफिनसिगोन ओरैबायदि माने गोबावानो जाबायमोन आरोना इयो भिडिअ लाबोया आंथ' माने थांनो गोनाङा माने थांथ'वाखै आरोना माने थांगोनसो माने थां जागासिनो माने नायना लानो हागोन नोंथांमोना माने मबाइलाव एसेबांबो माने खुया खोबनायखौ नुवाखै थेवब्लाबो माने रियेलाव नायबाथाय ओरैबायदि खुया खोबदों माने गाइसमोन मा खालामनो माने आंना मबाइला एसेबांबो माने दामि नङा नालाय ओमफ्राय माने नुवा आरोना फाग्लासो जागोन बिदिनोसै ओमफ्राय आं माने आबै लांथि फैदों आरोना गाइसमोन आरोना गाइसमोन ओमफ्राय नायना लानो हागोन नोंथांमोना ओरैबायदि मासे हिट बिसानि न'खौ नायना लानो हागोन स' लोगोफोर बे न'आ माने जानि नङा आरोना गाइसमोन आबै लानिसो बियो नोंसोर माने सानदोंबो जानो हागौ जानि होननानै ओमफ्राय बिदिनो ओमफ्राय आनै आरोना बियो न'निनो जायो थेवब्लाबो माने मा खालामो बे न'निनो मानसिया अके आं बारा बुंनो रोङा दे गाइसमोन मिनिनो नाङा बारा ओमफ्राय बिदिनो नै बाथौ आरोना बाथौ दङ जरासे फायराव दं बेयाव नायना लानो हागोन ओमफ्राय आं गिदिर आरोना गाइसमोन जियानो जा लोगोफोर आं माने थांबाय थानोसै आरोना हा मा बुंदों ओमफ्राय बियो माने नै बिथिंजा नायना लानो हागोन माने खानाय एवगासिनो आरोना हाबायाव माने आंखौ लिंदों आरोना गाइसमोन ओमफ्राय माने आं दिनै थांनो माने मोननाय नङा आरोना टाइम गैया माने आं माने किबोर्डखौ लोगो हमनो दंथारो दिनै बबेयाव माने थांनो जियानो जा लोगोफोर आङो माने थांनो थाखाय माने रेडि जाखाबाय नालाय बोरैबा नुदों आरोना दुगैयाखैबो माने बिदिनो थांगोन आङो फुला फिसिनो थेवब्लाबो माने एबारनिफ्राय नुनो मोनलायसिगोन आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय केबि बर्डआव सार्च खालाम आरो जायफोरा माने नायाखै बिसोर माने सार्च खालामनानै नायबानो जाबाय आरो जाय मिथिगौ बिसोरथ' आरो मिथिखागौ आरो मा बुंनो ओमफ्राय माने इयो मा होनो हिन्दीनि माने ब्लग बानायो आरोना मानसिया जोबोद मोजां भिडिअ माने लाबोयो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बिखौबो ओमफ्राय आंखौबो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरो गाइसमोन मा खालामनो उफाय गैया जियानो जा लोगोफोर अब्ला आं माने थांनोसै आरोना गाइसमोन ओमफ्राय माने साइकेला नै दिहुनखाबाय आरोना गाइसमोन अब्ला आं माने साइकेलाव गाखोनोसै आरोना ओमफ्राय थांबाय थानोसै लासैनो ओमफ्राय मास्क गानना लाबाय आरोना एसे बहुद लाजि माने महरबो गैया नालाय ओंखायनो मास्क गानना लाबाय आरोना नङाबा आरो लामाफोराव सिख्लाफोरा नुबाथाय माने आयु आदाया मा लेथ्रा होनना बुंगोन ना ओमफ्राय बिथिंजाय नेना हरनो हागोन बोरायनो ओंखारबाय आरोना गाइसमोन ओमफ्राय आंबो थांबाय थानोसै नै बेग लाबाय बेग गैयिनि थाखाय माने इखो प्लास्टिक लाबाय आरोना गाइसमोन नैबे जाबाय कलबारि सक आरोना दा आं कलबारि सक मोनबाय जोंनि गाइसमोन माने दा आं थांगासिनो गाइसमोन नायना लानांगोन नै बिथिंजाय बिल्डिं दं बिथिंजाय ओमफ्राय माने गारि फैगासिनो वाव
आरो लोगोफोर जायफोरा आंनि चेनेलखौ दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला दानो दिनैनो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना दा माने आं मोनबाय आरो मोनबाय होननायानो सानना ला ओमफ्राय माने आं आन्दायबाय आरोना लामाखौ ओमफ्राय माने सासे लोगो लांनो फैदों आंखौ माने जोंनिनो केबि बड'लानि न' खाथिनि बे फैगासिनो आरोना गासिबो लामाखौनो आन्दायनानै आइखौनो थांनो रोंलामोन मिथियोना बेनो आरोना केबि बड'लानि न' खाथिनि मानसिया जोबोद मोजां माने हायलाखौलाय ओमफ्राय माने मा बुङो हेन्सार लानि जोबोद गोबावनि उनाव माने बेखौबो लोगो मोनदों आरो ना गासिबो ओमफ्राय मा बुंदों आं बुंनोबो रोंला आरो ना गासिबो ओमफ्राय जों माने थांबाय थानोसै आरो ना थांबाय थानोसै जोङो ओमफ्राय आं माने मास्क गानना लादो माने बहुत लाजियो आरो ना महरबो गैजा नालाय दा ओमफ्राय जों माने ओमफ्राय थांफिनसै आरो ना गासिबो नायलांबाय थाबानो जाबाय जों माने केबि बड'लानि न'खौ मोनथाराखै आरो ना न' बेसेबां गोजान दंबावो आरो इसेबां नङा खोनायाखै 1 किल'मिटार ना ओमफ्राय माने बारा गोजान गैला 1 किल'मिटार दंबावो नै इसेबां नङा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना गायसन आं बारा बुंनो रोंखाया दै मिना बेसरफोरानो अ माय गड नामा जाबानो बेनि नामा बिकि आरो ना गायसमोन ना बेबो माने फानि भिडिअ बनायबाय थायो आरो ना सर्ट भिडिअ नायनो हागौमोन दा खिन्थु चेनेला इनो सेस जाबाय आरो ना थेवबाबो माने माबाफिनगोन आरो ना खुलिफिनगोन इयो नेक्स्टआव माने एबार आं खोन्थानांगोन आरो ना इयो खुलिबाथाय जोबोद माने एक्टिं रोंगो आरो ना गाइसमोन
दायो नुगोन दायो जोङो माने मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों सर्ट भिडिअ बाइकजों अक्सर गारि फैदो आयौ दा मोनथारसिगोन गाइसमोन केबि बदलानि न'खौ नोंथांमोना नायनो हागोन बारा गोजान गैला आरोना ओरै थांबानो मोनबाय आरोना साइकेलाबो ओरैबायदि दामिखा जोंना न' उपाय गैया गाइसमोन साइकेल बोराय भिडिअ खालामसिगोन आबा Yang sampai gundar nah guys. Ang kalau gundar dah stasiun kayak sebelum makan tuh. Makai. Sebelum nunggu yang mil gear nah guys man. Nih guys man, jeng mana dah nih kiwi bodolan mobil na guys man, dah lana kan nih kiwi bodoh. Hai. Biar na. Mana nuaher na sada. Handu me, hamlok me na थोड़ा. Biar na. जों दा शुटिं खालामनो थांनाय दे गाइस नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायबानो जाबाय आरोना आरो बेनि चेनेलखौ फटाफट साबस्क्राइब खालामना हो 5K कमप्लिट जल्दि खालामना हो ओमफ्राय लाइक शेयार कमेन्ट जल्दि खालाम जोंनि आरो मोनसे गोदान चेनेल फैगासिनो नोंथांमोना नुगासिनो नुगासिनो आरोना गाइस ओमफ्राय नै नायना लानांगोन नै फेमिलिफोरा किउ बर्डनि माने इसोरो माबा आरोना मा होनोमोनलाय ये मेरा मेरा ये सब लोग मेरा ही दोस्त है ये अभी वीडियो बनाने आ रहे हैं इधर पे जो कि इधर का जो भी है ना लाइक और शेयर कर देना जल्दी 5K कर देना भाई का माने इनाबो चेनेल दं गाइसमोन माने आं दहाय खोन्थाखादोंमोन आरोना बेनो मानसिया ना मा होनो आसलफोर जेबो बुङा ना मानसिलाय चुका है इधर पे देख सकते हो भाई लोग no di bude वाह अभी देख इधर पे मेरे को वीडियो भी कर रहा है इधर पे BX फोटो जो कि मेरी लड़की बन चुका है ना मतलब ऊपर का ज्यादा बड़ा बड़ा नहीं है मेरा ऊपर का है ही नहीं देख मेरा ऊपर का है ही नहीं देख रो भाई माबा खालाम दे दिलाय दे रो नाय रो हाय गाइस गलत भी पानी आ गया गमछा भी खुल गया गामसा सिख्ला जागासे सिख्ला सासे फैदों सिनायनायखो सिनायनायखो आदा अनजिमा बिफाङालाय बुआ डेन्जार होनदोंलै आसोल हे गाइस आयो रे मा आंनि दार्लिंसो दे खिन्थु इयो आंनि दार्लिंसो इयो मा समायना दा नोंसोर मोनसे माबा बनायनांगोन बरियासो आरामसो होनदों दे है बिदि बुंना आंनि सनासो बियो आंनि मारे अरे देना मैं तेरे सामने नाची रे तो गाइस हम लोग अभी शूटिंग करने जा रहे हैं आप लोग भी वीडियो में देखते रहे ना यार शूटिंग कैसा होता है BX बोर्ड भी शूटिंग करेगा इधर पे देख रहे आप लोग मेरा इधर पे है ये है मेरा कैमरा अभी इधर पे आईफोन लेने वाला है अभी आने वाला है मतलब कल परसों तो आईफोन आने वाला है बहुत ही मजा और मजेदार वीडियो देखने को मिल जाएगा आप लोगों को मेरा और केबी बोडो प्रोडक्शन होगा हमारा जो कि अभी शूटिंग करने वाला है ना वो नया चैनल है अभी केबी बोडो प्रोडक्शन आप लोग फटाक से सब्सक्राइब कर देना और मेरे भी चैनल है केबी बोडो यूट्यूब चैनल अभी मेरा भी 4K सब्सक्राइब हो गया इसका भी BX फोटो का जो भी है इसका भी 4K हो गया जल्द से जल्द 5K सब्सक्राइब कंप्लीट कर दो धमाका वीडियो लाएगा हम लोग कसम से बोल रहा है भाई आज लगा देंगे पूरा सिस्टम भर देंगे भाई लोग नायबाय एबार नोंथांमोना ओरैबायदि मोजां भिडिअ लाबोगोन जोङो माने किबि बर्डआ ओरैबायदि माने आइफन लासिगोन आरोना बिनि उनाव नोंथांमोना नायना लानांसिगोन ओरैबायदि हिट भिडिअ लाबोगोन जोङो ओमफ्राय बुंनोबो रोंखाया नालाय गोसोसोयो बुङालै आं जेबो आं जायखिजाया थांबाय थागोन जों दा नै
भिडिअ शुट लानो थांगासिनो दैमा जिङाव ओरैबायदि माने हिट जागोन नोंथांमोना नायलांबाय था नायाबाथ' आरो जेबो बुजिनाय नंखाया आरोना नैला आंना सनाया माइनाव दा सुइदिंखार नोंथां दिनै सना लेखे आयो आयो आं बिखायानो आइथिंबो गावबायसो खोमा बिखा बिखुं बोरैबा मोनजोबलायबाय दे ना होननायालाय जेबो नङा आंनि सना सिखायो शूटिंग चालू है रे भाई फाग्ला गोजा गथ'फोरा नायलाय गाइसमोन वीडियो बनाने स्टेट बारानो माबायदि डेन्जार गोजालै फाग्लासो जों आरो दा नै जायगा चेन्ज खालामलायबाय आरोना जायगा चेन्ज खालामलायबाय जोङो मायावबा फाग्ला दैमा ना मा होनदों पाग्ला दैमायाव एबार लायनो थांलायबाय दैमा लोगो नांनाय ना दरंगा दैमा मोनसे दं पाग्ला दैमा मोनसे दं मोननैबो लोगो नांनाय लोगो नांनाय लकेसनाव थांनानै जों भिडिअ बानायनो दा जोंना केमेरा बे मानसि नङा माने जासाबो लाबोगासिनो दं जोंनो केमेरा टेनसन लाना खनसेयावनो मायाव हानो न' लासै लासै माने नाजालांबाय थागोन आरो लाबोगासिनो दं केमेरा लाबोगासिनो दं टेनसन लाना आरोना एबार गेमबोल लाबोगोन बियो बेसेबां मोनलाय गिम्बला 8,000नि गिम्बल ओमफ्राय आरो आइफन लागोन आरोना आइफन नङा कि बेलेग लागोन आरोना आइफन नङाबा वान प्लास नङाबा रेडमि मोनथाम गेजेराव मोनसे लांसै आइफन माथा मारदोंमोन खिन्थु आइफनाव काइन मास्टार एडिट खालामनो थाखाय बिराद खस्थ' जायो आरो बोनो मोना दा जों थांबाय थानोसै आरोना गाइसमोन बिउटिफुल गाइसमोन जायगाफोरखौ नायना लानांगोन ओरैबायदि हिट आरोना दुनियावबो नुफेराखैमोन आं बेबायदि जायगा बा थयलाला जालाबायनो गोदाव सोरावनो बेसेबां माने शुटिं बानायनो हिट जायोथ' इयाव बे गला इयो दिनै जों माने इखौ साइडआव लाबोखाबाय आरोना माने आंनिनो बिबि आरोना सना माइनाव गावनि बिबिखौनो मा खालामनो नागिरसारदों मा आंनि सना जेबो खालामा सना नोंखौ आं थानायाव मानो नोंखौ बेफोरबायदि खालामनो दिले जियानो जा जों माने मा बुस्थु नोंथांमोना नायनो हागोन बेयाव मैदेर आगान दं नै मैदेर आगान बेयाव न' सेफायना थांदोंमोन आरोना दाख्लै न' सेफायदोंमोन मासे ओमफ्राय इयाव न' सेफायना थांदों आरो गंनै न' सेफायदों जोंहानि मामालानि न' आरो न' खाथिनि मोनसे न' सेफायना थांदों आरोना माने हाथि फैदोंमोन आरो इयाव मासे माने बिसिनि जायगा माने इयाव मैदेर फैबाय थाखायो आरोना मा होनदों माने बहुत दङ 9टा गाहाम दङ आरोना बा होमबाथ' बहुत फैयो होमबा जों माने ओमफ्राय जायगा नायनोसै मायाव लानाय जायो थेवब्लाबो माने देखायनो हानाय जानाय नङा आरोना माने नैबे आंनि मबाइलाव एसे माने मिउजिकखौ दामनो गोनां जायो थेवब्लाबो नुगोन माने जोङो जै दिना माने बे एलबामखौ माने आपल'ड होगोन जों माने आङो माबाखौ खोन्थागोन आरोना ओमफ्राय दा नै आंनि माइनाव दं बेनो आरोना आंनि हिन्जाव दहाय लोगो मोन्दोंमोन आरोना दिनैसो माने फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना बेखौ माने आंनि बिबि माइनाव सना लोक्षि जिरख'नाय ओमफ्राय जोंना नै डिरेक्टरा इथि दं आरोना डिरेक्टर इधर लेके जा रहा है मेरे को पेशाब करने का है भाई
Niya naman no. Hello guys, जों दा नै